बर'फ्रा फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्दाराव गोलैयो जोङो जों फरेस्ट डुवेलार्स दा बर'फ्रा जों जेरावखि थाया मानो हाग्रायाव था बा जों रिभाराइन एरियायाव था बिलोआव था बा बबेबा गभर्नमेन्टनि खासायाव था फरेस्टनि एरियायाव गोलैनाय हाफोर बेफोराव थायोब्ला जोंखौ होखार हाया दा जोंनो बिसोरो थानायनि राहासो खालामनांगौ जोंनो हासो नांगौ बे जोंनि अधिकार बियो आरो जोंहा फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्दाराव जोंहा बे मोन्थाय दङ। दा गभर्नमेन्टआ बर'नि सायाव माखासे रिएक्सनखौ खालामबाय थानाय नुनो मोनो। दा गभर्नमेन्टआ जायगा जायगा बर'फोरखौ होखारदों बे जोबोद इलिगेल दुखुनांथाव बियो होखार हाया। दा बर'फोरखौ जे होखारदों बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय दिनै बर'फोरखौ दुर्बल मोनदों बर'फोरनि आफादफ्रा ओरैबायदि दुर्बल दा माने सरकारनि खिबि सरकारखौ माने सापर्ट खालामनाय सरकारनिफ्राय माबा मोनसे सुजुग मोनगोन नामा बेबायदि आसाखौ गभर्नमेन्टआ दिनै नुदों जोंनि दुर्बलताखौ नुदों जोंनि आफादफोरनि दुर्बलताखौ नुदों बे जोंनि आफादफोरनि दुर्बलताखौ नुनानै दिनै गभर्नमेन्टआ गोसोबायदि बर'फोरखौ माने जायगा जायगा होखारदों बर'फोरखौ एभिक्सन खालामदों जिब जुनारफोरबायदि दिनै बेबहार खालामदों दा जों बेखौ नुनो मोन्दों। दा दिनै बरफारिनि खोथाखौ आं बुंसै आरोखि दा बावैसो सिगां बरबारि होखारबाय एथ' माने अखा हाफुनाय सम बे समाव दा बरबारियाव थानाय बर'फ्रा बे जायगानि थागिबि बे बरबारिया जों रायजोफ्रा मिथिनांगौ बे बरबारि हाया गुवाहाटीनि बरबारि हाया साउथ गुवाहाटीनि साउथ कामरुप गुवाहाटी बिनि ट्राइबेल बेल्ट एरियामोन बियो बेखौ 1950आवनो बेखौ दानाय जादों ट्राइबेल बेल्ट हिसाबै 1950 बेखौ दादों 27 फेब्रुवारि 1950 ओमफ्राय बिनि नटिफिकेसन नाम्बारखौ आं खोन्थानो लुबैदों बयबो जाहाथे मिथियो बिनि नटिफिकेसन नाम्बार 74/46/172 बे नटिफिकेसन दादों आरो बिनि हाया गासै टटेल 3,01,100 सारि बे 3,01,100 सारि हाया बे ट्राइबेलफोरनि हा बेखौ गभर्नमेन्टआ खिन्थु दिन नटिफाइ खालामदों 30 जुलाइ 1969आव जेब्लानाखि माने गुवाहाटीयाव शिलंनिफ्राय दिसपुरखौ लाबोना राजधानिखौ लाबोना दोनदों बे राजधानिखौ सोलायनायनि नामाव राजधानि लुनायनि नामाव बे जायगानि बर'फोरखौ होखारदों बे जायगानि बर'फोरखौ खुन नागालेण्ड सिमायाव दोनजोबदों आरो नैबे हायाबो 1969आवसो बे बरबारि हाया डिरिजार्भ जादों थेवब्लाबो बे हायाव बर'फोरनि दखलाव दंमोन सोरबा माने खासिया मानसिनि दखलाव दंमोन। बिजेपि गभर्नमेन्टआ बर'फोरखौ गोबां नासयनायखौ नुबाय थादों जेरै फरायसालिनि बिथिङावबो बिथांमोना 30% मेजरिटि गैयाबा बे स्कुलखौ सिफायनायनि खोथा बुंबाय थादों बिनि सायाव सारा मा बुङो? दा जों साबधान थानाया मोजां बिडिसि जेरै बिजेपि गभर्नमेन्ट बे बिजेपि गभर्नमेन्टआ बुंनो थाङोब्ला कमप्लिटलि बे फिसा फिसा जाथि गस्थिखौ जों बोरै गोग्लैसोनाय ट्राइबेल हारिफोर ओमफ्राय आदिबासि ओमफ्राय बे आसामनि थागिबि फिसाफोर बिसोर दिनै धंस' खालामदों बिसोर दिनै गावसिनि राव हारिमु कला कृष्टि बोरै जाबसिननो हायो बेखौ दिनै नाजागासिनो दं दिनै बे खारनावनो दिनै जोंखौ माने स्कुल जनसंख्या खम होननानै जोंखौ माने स्कुलखौ सिफायनारदों दिनै मास्टार एपइन्टमेन्ट हराखै दा बिदि अबस्थायाव जों दं खिन्थु जोंनि अधिकारखौ ट्राइबेलनि अधिकारखौ नायोब्ला बिसोरो बे जायगायाव ट्राइबेल संख्यायाव खमब्लाबो जेसेबांखि ट्राइबेल स्टुडेन्ट नाम्बार थाया मानो बे जायगायाव मास्टार होनांगौ स्कुलखौ मोजां बानायनांगौ बेखौसो मावनो हानांगौ खिन्थु दिनै बेखौ मावनो नागिरै बिसोर मा खालामदों ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो थाखाय ट्राइबेलफोरखौ गावसिनि डमिनेसन लाबोनो थाखाय दिनै ट्राइबेलफ्रा जाहाथे गावसिनि आन्दाराव सोलियो बिसोरनि राव कला कृष्टि संस्कृति जाहाथे लायो बेनि थाखाय दिनै बिसोर माने स्कुलफोरखौ सिफायनानै दिनै माने दस्रा जायगायाव लांनो नागिरदों आरो जोंखौ इनडाइरेक्टलि बुंनो थांब्ला दानि नैबे माने आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सरकारा दिनै आसामाव असमिया भाषाखौ जाबसिननाय होननायनि कौशलखौ खालामगासिनो दं। बेफोर गासिबो नाख्रेबनायखौ नुसेयावबो बर'नि माखासे संगठनफ्रा दासिमबो जेबो होसिख्रावाखै बिनि माबाफोर जाहोन दंमोन? दा बिराद दुखुनांथाव दा जोंहा सुबिदा बादि राजखान्थि दा जों गेलेगासिनो दं राजखान्थिखौ बांसिन होगासिनो दं जाथिनि सेन्टिमेन्टआ दिनै जोबलांगासिनो दङ जे सुबिदा बादि राजखान्थि बोरै सुबिदा मोननो हायो बोरै थाखा फैसा मोननो हायो बोरै पावाराव मोननो हायो दिनै बेखौ नायगासिनो दं जाथिया जे अलखर गोलैबाय जाथिया जे अलखर जाबाय दिनै बेखौ रावबो खेल लायाखै दा एखमबा ओरैनो बुङो खिन्थु जास्ट बुंफानायल' गावनि माने रायजो राजानि सिगाङाव जाथिनि सेन्टिमेन्ट जोंहाबो दं होननानै देखायनो थाखायल' एसे बुंदों खिन्थु गोथौयै बिसोर बुङाखै। दा नायदो आं मोनसे एग्जाम्पल होनो लुबैदों बावैसो दाखालि नै एपिएससिनि एग्जाम जानानै थांबाय दा एपिएससि एग्जामाव बर' गथ'फ्रा इंराजिनि होबाय दा मोजां बर' गथ'फ्रा दा पास जाबाय दा पास जानानै दिनै मा जाखो अरेलाव भाइभा टेस्टआव दाना एसामिस सोंखारबाय दानिया एसामिस सोंबाय नों एसामिस मिडियाम मानो फरायाखै एसामिस रोंगा रोङा दा बे सोंदों बिदि सोङाखै होनबा
बिदि सोंदों नों पेपार फरायनो रोङा रोङा एसामिस पेपार फरायनो रोङा बेखौनो सोंदों दा जोंनि गथ'फ्रा बिदि सोंजानानै नार्भास जादों गथ'फ्रा बेथ' एसामिस रोङा बुंनोबो थ'था जायो खिन्थु फरायनोथ' रोङा दा दिनै एसामिस जुदि बिसोरो जुदि लिरनो रोङा होनना बुंनांगौब्ला बिसोर मार्क दानजागोन बिसोरो मानो कुइसन खालामगौ एसामिसनि दिनै जोंनि लिडारफ्रा बेखौ साननांगौमोन जेनेबा जों एफसिसियाव जों सासेबो गथ' मोननाय नङा बर' गथ'फ्रा दा बेखौ आं बुंनाय खारना जाहैबाय जोंनि न'खरनि सासे मानसि गथ'आबो दिनै माने एफसिसि एग्जाम एफेयार होदों दा भाइभा टेस्टआव बेहा दिनै गिनाय दं एसामिसनि कुइसन खालामदों एसामिसनि कुइसन खालामनायखौ बे माने बुजियाखै दा दिनै मानो कुइसन खालामो एसामिसनिलाय दा बेफोरनो माने पलिसिया मा गभर्नमेन्ट पलिसिया आसाम गभर्नमेन्ट पलिसिया बे एसामिस माने रोङैनि थाखायनो जे एपिएससि फरिखायाव आं फेल जाबाय दा गार्जेनबो फिल खालामसै जे एपिएससि फरिखायाव आंनि फिसाया फेल जानायनि खारना जाहैबाय असमिया रोङिनि थाखाय दा गथिखे जों असमिया फरायनांसिगौ बिदिबा दा असमिया फरायनायनि कम्पिटिसनजों जानोसै दानिया कम्पिटिसन आं बोरै असमिया फरायनो हायो असमिया बोरै रोङो आं असमिया मार्कखौ जों बेसेबां बांसिन मोननो हायो दिनै बे चेलेन्ज जोंनि कम्पिटिसन जानोसै आरो आसाम सरकारा दिनै हिमन्त बिश्व शर्मा बेखौनो खालामगासिनो दं इनडाइरेक्टलि बेखौनो जाहाथे बिसोर बर'फ्रा असमिया भाषा फरायफिनो बेखौ खालामगासिनो दं आरो दिनै 4 लेंगुवेज फर्मुला दिनै असमिया भाषाखौ फरायफिननायनि आरोखि माबा पलिसि लादों आसाम गभर्नमेन्टआ बेनो आरो जोंनि लिडारफ्रा दुरबल जोंनि लिडारखौ दुरबल नुनायखाय बे खालामगासिनो दं आरो दिनै मानो मोनो जुडिसियेल एग्जामा दिनै 2006निफ्राय सासेबो बर' मानसि मोनाखै बर' मानसि सासेबो गैया जुडिसियेलाव मानो गैया बे जाहैबाय जुडिसियेल एग्जामाव माने 40 मार्क्सनि कम्पालसरि नों एसामिसनि नों माने रिटेन टेस्ट होनांगौ आरोखि एसामिस माने हांखोजों आरोखि एसामिस मार्कनि आरोखि बे एसामिस मार्कनि बोरै फरिखा होननानै बे जोंनि बर' मिडियाम फरायनाय गथ'आ बे इंराजि रोंगौ बर' रोंगौ दा बेफोर दुखुनांथाव आरोखि दा दिनै जोंनि लिडारफ्रा जोंनि आफादफ्रा जातीय आफादफ्रा नांनांगौमोन खिन्थु जातीय आफादफ्रा नाङाखिसै दा दिनै खेरसेखाय बेरेखाय जों माने आलाय सिलाय जों दिन जानो नागिरगासिनो दं दा बर' हारिया खैफोदाव थांनायनि लामायाव थांबाय दा खौसेथि जानोब्ला मा जानांगौ खौसेथि जानोब्ला जोङो इसुआ जोंना थिग जानांगोन एजेन्डा जोंना थिग जानांगौ दा एजेन्डा थिग गैया बे गैया जुदि जायोब्ला जों बे एजेन्डाखौ जों बोरै खौसे जानोफालाय दा दिनै हमना लादो नोङो दा बिटिआर सुक्ति खालामना लाबोबाय बिटिआर सुक्ति खालामनानै नों मा जाहैखो नों बिटिसिनि क्षमताखौ दानना लाबोजोब्बाय नों मोनखानाय जारि क्षमता दंमोन पावार दंमोन बेखौ दानजोब्बाय नों बड'लेण्ड रायजो नाङा होननानै नों लिरना गारबोबाय नों बिटिसिनि जायखि बाउन्डारि दंमोन जोंहा माने इसिबां बाउन्डारि दंमोन जोंहा बे बाउन्डारिनिफ्राय दानखाबनानै जों दिनै माने सुक्ति खालामना लाबोबाय दा अब्ला जों बेबादिजों नों बोरै गोरोबनो फोलायनोसै आरो दिनै बे सुक्ति जाबाय सुक्ति जानायनि उनाव दिनै बिटिसिनि पावारखौ मोनफा मोनफा दिनै आसाम सरकार लांफिनजोब्बाय दा दिनै बेफोरखौ लानानैब्ला नायोब्ला दा गोरोबनायनि पइन्टआ बबाव दंफालाय जों माबेखौ लानानै जों गोरोबलायनो फालाय इसुआनो जोंना एजेन्डानि जुदि थिग नङाब्ला जोङो जाति फाननायनि एजेन्डाजों जों बोरै गोरोबलायनो दा जों जुदि जाति दानायनि एजेन्डा स्ट्रं मोनब्ला जाति दानायनि एजेन्डायाव जों ज' जानो हागौ बे जोङो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड बादि जों कमप्रमाइस खालामा आरो दानि जों जेनाखि बिटिआर सुक्ति खालामबाय बे बिटिआर सुक्तिजों जोंहा खुनु जा बेनिफिट जायाखै बर'फ्रा बे बिटिआर सुक्तिजों बर'हा जोबस्रांसै दा दिनै बेखौ जुदि रेटिसफेक्सन खालामनानै जुदि जोङो बुजिलायफिननानै जुदि रियेलाइज खालामफिननानै जुदि जों जुदि गोदानै जुदि बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय आवगायलायफिनोब्ला हयथ' बे ज' जानायनि मोनसे पइन्ट थागोन सार मिटिं पइन्टआ बे थागोन खिन्थु बिदि बादै ज' जानांगौ होननानै बुंब्ला ज' जानांगौ नंगौ बयनिबो गोसोआव लुबैदों ज' जानांगौ दा फोरसा जायोब्ला जों नाख्रेबनो बोलो मोनो आरो बेखौ सुजुग लानानै नाख्रेबगासिनो दङ दा खिन्थु मिटिं पइन्टआ बहा माबेखौ लानानै जों माने गोरोबलायनो दा नै बे जिनिसा दिनै जोंनाव साननांगौ बाथ्रा दिनै जों मानसिफ्रा बुङो ज' जालायनांगौ ज' जानांगौ नंगौ रायजो राजाफोरखौ बयबो लुबैयो ज' जानांगौ खिन्थु ज' जानांगौ माबोरै ज' जाबावो दा जोंना लिडारफ्रा खुनु खौसे नङा लिडारफ्रा रावबो माबाखौ खालामा जाति दानायनि जेबो सिन्था गैला दिनै ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा बुंदों दहाय ट्राइबेल बेल्ट बाथ्रा दिनै ट्राइबेल बेल्टआ दिनै सारा आसामाव बिटिसि एरियायाव 3,49,505 ट्राइबेल बेल्टफोर दं आरो दिनै सारा आसामाव 4 लाखनि बांसिन दं 5 लाख हा दं आरोखि बेल्ट एरिया दा बे बेल्ट एरियायाव गुबुननिफ्राय एनक्रस खालामनानै दं आरो बेखौ होखारनांगौ होननानै जों जावले नाजाबाय थादों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ भारत सरकाराबो नरेन्द्र मदिया 2014आव बिसोर होखारजोबनांगौ बेल्ट ब्लकनिफ्राय होननानै लिरना हरदों आसाम गभर्नमेन्टआ अर्डार हरदों आसाम गभर्नमेन्टआ मा सानो बर' जाथिखौ एसे जौगानाय आसाम गभर्नमेन्टआथ' इनसार्ज जादों आसाम गभर्नमेन्टआ इनसार्ज जादों हयथ' दस्रा ट्राइबेल जुदि चिफ मिनिस्टार जानायब्ला आलादा खोथामोन खिन्थु हिमन्त बिश्व शर्माथ' बे नान ट्राइबेल जोंहा दा दिनै बिनि सायाव मोनसे इमप्रेसन फैबाय मोनसे साननाय फैबाय बे ट्राइबेल नङिनि थाखाय नान ट्राइबेल मानसि जानायनि थाखाय बियो फुरा गरा असमिया जानायनि थाखाय दिनै बे जोंखौ सैया जोंखौ नायनो हाया बे जोंखौ बिमा बाथुल बादि हिंसा खालामो बेनिखायनो जोंहा जा मोनबाय दिनै बिटिसिआव जों जा क्षमता मोनबाय जा गोहो मोनबाय
जों बिटिसिखौ लानानै जानाखि डेभेलप खालामबाय बे डेभेलपमेन्टखौ इन्थिया खालामनानै बे बोरै खायदायै कौशलै बे बिटिसिखौ बोरै स्क्रेप खालामनो बोरै सिफायनो बे गोहोनिफ्राय बे गोहोखौ सेयार लाफिननानै बिटिसिखौ बोरै दुर्बल खालामनानै बर'फोरखौबो बोरै नासयनो हायो दिनै बे कौशलखौसो हेमन्त बिश्व शर्मा खालामगासिनो दं। बेखौ बर'नि राजखान्थि लिडारफ्रा बुजियाखै नामा दासिम? बेखौथ' बुजियाखै आरो बिसोर माने बुजि खालामना जाबाय बेनो सुबिदा बादि गादि नांगौ पावार नांगौ दिनै गादि नांगौनि थाखाय मा बुंदों मा बुङाखै जोंथ' लाजिलाङोसो आरोखि दिनै प्रमद बर'आ जों खोनायो बुंनायखौ टिभियाव माने इउटुबाव जों नुबाय थायो मा बुंदों मा बुङाखै आं एखमबा खुनु एमएलए जा एमपि जाबो होनना बुङो आङो बेखौनो सहि होआ होननानैबो बुङो रजन दैमारिया बिटिआर सुखि जानायनिफ्राय गबोबायबो होनना बुङो रायजोफोरनो दा नै माबा होगोननो न' होगोननो सोरबा माबानो सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख होबावगोनसो जाहैबाय दानिया आसरित आरोखि ससियेल मिडियायाव खोनादों जे हाग्रामायाबो आरो बिनि एलायन्स जानो थांबावगासिनो दं दा बेबायदिबा बर'आ मा जागोन? दा बेथ' माने मोनसे स्टेप लाना थानांगौमोन बे बिजेपिनि बिसिनि सरित्रखौ जों मिथिखाबाय जेब्ला बिसिनि सरित्रखौ मिथिनानै बिपिएफ पार्टियाबो जे बिसोरजों हाबसोमनानै थांनो नाङामोन दा जोंनाव बिपिएफआबो हाबसोमनो नागिरबाय माबायाव बिजेपियाव ओजों फारसेजों माने इउपिपिआ हाबनानै दंखायो दा जोंना कम्पिटिसन जालायगासिनो थाबाय जेनेबा सरकाराव जयेन जानो थाखाय दा सरकारा जोंनि बे उइकनेसखौ बुजिबाय बिसोरो माने पावार नांगौ बिसोरो दुर्बल मानसि बिसोरो बेखौ बुजिबाय दा बेसेबाय दिनै जोंखौ मा खालामखो हेमन्त बिश्व शर्मा गोसोबायदि नारसिननो गोसोबायदि माबानो गोरलै मोनबाय आरो दा नोङो माबा बादियाव नोङो आं दहायखौ आं रिपिट खालामनोसै बरबारि बादियाव दिनै एथ' अना खाना होखारबाय बर'फोरखौ दिनै दा रावबो थाङा रावबो नाया मानो थाङाखै मानो नायाखै दिनै फरायसाफोराबो थाङा नाया दिनै नोङो बे इउपिपिएल सरकार दाबाय बिसोरबो थाङा नाया दिनै बिपिएफनिफ्राय बिदि नायाब्ला रावबो नायाब्ला बे बर'आ आलाय सिलाय थैसै नामा बिदिबा बिदि जागोन नामा दाथ' बिदि जाबाय आरो मानो नायाखै बे नायै खारनानो जाबाय बे दुरबलथा सरकारजों जाहाथे अरायबो मोजां मोनबाय थायो सरकारा जाहाथे गावसोरखौ गाज्रि मोना दा बेनि थाखाय बे सरकारा जि डिसिसन लाबाय सरकारा डिसिसन लानायनि बेरेखा फंसे खोथा बुङा दा नुवाखै नोङो जोंना प्रमद बर'आ बुंनासो होबाय जोंनि मानसिफ्रा बे सरकारि हाखौ दखल खालामबाय बे थिग नङा मा नङा ओरै होननासो बुंबाय बेथ' सरकारि हाखौथ' जों दखल खालामाखै बर'फारियाव बर'फ्रा सरकारि हाखौ दखल खालामाखै सरकारफ्रासो ट्राइबेल हाखौ दखल खालामदों दा जोंखौ गोरायै बुंलुदों जों दखल खालामाखै सरकारासो दखल खालामदों दा गथे बे जायगायाव बर'फोरखौ सरकारा होखारनो मोना आरो जानो होखारबाय दा बिसोरखौ बे जायगायाव दोनफिननांगौ जों दा बेखौसो बुंगासिनो दं बरबारियाव जानाखि एडमिसन खालामबाय बिसोरखौ सनमानजनक भाबै बिसोरनो खथिफुरन होनानै बे जायगायाव दोनफिननांगौ बरबारियाव दोनफिननांगौ जों बेखौसो बुंगासिनो दं आरो जों बेनि थाखाय जों जावले जों माने मेम'रेन्डाम हरबाय आसाम गभर्नमेन्ट हरदों दिल्लीयावबो हरदों जोङो जेरावबो आरो जों आन्दलनबो खालामनो जोङो हाबाफारि लानो नागासिनो दं बुंदों जे थैब्लाबो बे माबाखौ बुखावनाय जाला होननानै बड'लेण्ड मोनला होननानै बर' जाथिखौ नाथाय बर'नि मोनफ्रोमबो संगठनफ्रा दासिमबो जेबो बुङाखै बिनि सायाव मा बुंनो सारा बेथ' आरो लासिं सिं जाबाय दिनै माने सरकाराव थाफाबाय जोंनि मानसिफ्रानो थाफाबाय सरकाराव बिटिसि सालायबाय आरो बड'लेण्ड नांगौ होनना हब्राबोनाय मानसिफ्रानो दङ दा दिनै एथ' जे गिलु बालु खोथा बुंबाय हेमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड रायजो मोना जाया होनना बुंबाय दा बेनि सायावबो खुनु रिएक्सन होआखिसै जेबो बुङाखिसै बे दुखुनांथाव आरोखि बेनिफ्राय दुखुनांथाव मा थानांगौ जों माखौ फोथायबावनो जों लिडारखौ मारै फोथायबावनो दिनसाय मारै फोथायनांगौ बे हाया सोरनि बे हाया बर'फ्रा बे जायगायाव हाजार बोसोरनि सिगां दङ बे हायाव बर'फ्रानो रायजो खुंलांदों जारिमिना मोनहास'वाखै बे हायाव जे बर'फ्रा दंमोन जारिमिनानो बुंनो हाया बर'फ्रा माबे समनिफ्राय थाफैया जारिमिन मोनहास'यै समनिफ्राय बे जायगायाव दङ गथिखे रायजो बुखावनाङा बे अधिकारा जोंनिसो बे हेमन्त बिश्व शर्मा नङा हेमन्त बिश्व शर्माया बे जायगानि मानसि नङा बियो बे जायगानि मानसि नङा बियो बे जायगा बाहेरानिफ्राय फैनानै बे जोंखौ सासन खालामफैदों बियो दा गथिखे जोंनि नेताफ्रा मिथिगौ बुजिगौ जों गोदोनिफ्रायनो बेखौ मिथिनानै बे हाया जोंनि होननानै आन्दलन खालामदों बड'लेण्ड रायजो बिदों दा बिनि गेजेराव जुदि हेमन्त बिश्व शर्मा बुंना होयोब्ला जे बड'लेण्ड रायजो खेथियाव नहय होमब्ला बे लासिं सिं बाथ्रा बियो माबोरै जिरायगासिनो दं जोंनि लिडारफ्रा बेजों आसरितआ बेसो जादों दिनै जोंनि मन्थ्रिफ्रा बोरै थाफागासिनो दं बेजों बाथ्रा बेसो जादों दा दिनै माने प्रटेस्ट खालामाखै मानो फंसे खोथा बुङाखै आरो मानो बेल' दिनै माने एरिया हाबगोन माने गहपुर सनितपुर जिल्ला हाबगोन मागोन गासिनो दं एखेबारे दा दिनै जोंना बुंगासिनो दं रायजो राजाखौ बिराद आसा होगोन हाबगोन बुंगासिनो दं माबा सिङाव एग्रिमेन्ट दंखायनो डिफेन्स बर्डआ बुंबाय सिङाव एग्रिमेन्ट दंखायो बेथ' खैसार बियो राजनितिक खैसार बियो नों माबोरै सिङाव एग्रिमेन्ट मा बुरजाफोर थानांगौलाय सिङावलाय नों रिटेन एग्रिमेन्टखौ मावाखै नों सिङाव मा बुरजाफोर थानो दिनै हेमन्त बिश्व शर्मा रोखा बुंगासिनो दङ एखेबारे खुनु दिन दरसे गामि हाबा सनितपुरनि
बिश्वनाथनि दरसे गामि हाबा होनना बुंबाय आरो इतिमध्य दिनै माने गभर्नमेन्टनिफ्रायबो अर्डार हरबाय सार्भ अफिसारफोरनो जे बे एरियाखौ माने BKWC सोनो थाखाय अर्डार हरबाय गामि लिस्ट बिबाय दा अब्ला जों माबे मोखाय बुंगासिनो दं जे बे एरिया माने माबाव हाबगोन होननानै MOSनि ड्राफ्टिंखौ सोर बानायमोन बिटिआरनि जे बेयाव माखासे बहुत गाज्रि डेन्जारास क्लजफोरखौ जे बेयाव बानायबाय बेफोरखौ एक्सुवेलि सोर बानायनायमोन बेथ' जों बुजिनायाव बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बानायाखै बेखौ हेमन्त बिश्व शर्मा बानायदों आरो हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे नैबेयाव जोंनाव थाफानाय जोंनि माखासे लिडारफोर दंफायोमोन बेयाव जोंहा माबा मोनसे दंफाथारो एखेबारे बिसिनि बुंनाय आरनायनिफ्राय जा खोनायो जोंहा प्रमद बर'मोन दङ दिपेन बर'मोना बेखौ मिथिगोन उरखाव गोरा ब्रह्ममोना बिसोर मिथिगोन आरो माखासेफोर संगठनफोर दंमोन बिसोरो फरायनो मोनगोन ना मोनजा बे MOS दा माखासे संगठनफोरनि गेजेराव थायोब्ला NDPनि बाथ्राखौ बुंदों खिन्थु NDPआथ' क्लियार खालामबाय बिसोरथ' जोंनो मिथियाखै जोंखौ एखेबारे लास्ट आवारावसो जोंखौ माबादों आरो जोंनाथ' आगोल डिमान्डआ बे नङामोन जोंना सेपारेट स्टेटनि सायाव जों सावरायबाय थादोंमोन बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु जेब्ला एकर्ड जानोसै सारप्राइज जादों बिसोरो बेबायदि ड्राफ्टखौ नुनानै बेखौ बुंदों आरोखि बिसोरो इभेन माने बिसोरो बे एकर्डआव जों सहि होआ होननानै बिसोरो बर्डारसिम गुवाहाटि बर्डारसिम खारबोदों आरो बिसोर बर्डारनिफ्राय जर जर लांफिनदों बे बाथ्राखौथ' दिनै NDPनि मानसिफ्रा बुंबाय ना दा गथे क्लियार जाबाय बे ड्राफ्टआ हेमन्त बिश्व शर्मानि ड्राफ्ट ओमफ्राय बेयाव जोंनि लिडारफ्रा जरित दङ दिपेनमोन दङ प्रमद बर'मोन दं उरखाव गोरामोन दङ बिसोर दंजोबो प्रमदमोना मिथियामोन नामा बेबायदि जागोन बेथ' फरायना फरायाखै बुजिना बुजिया बेथ' बाथ्रासो जाबाय दाथ' जोंथ' साननो थाङोब्ला दिनै माने बे ड्राफ्टिंखौ बुजिना बुजियाखै बियो साननो गोनां जायो आरोखि एथ' गिथाव बाथाव ड्राफ्ट बिसोर माने बे ड्राफ्टआव सहिबाय बड'लेण्ड रायजो नांलिया एखेबारे कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन आसामनि सिमाखौनो बाउन्डारिखौनो रेसपेक्ट खालामनानै जों माने सहि खालामबाय बेफोर जिनिसखौ बोरै लिरनो हायो सुक्तिया जायोब्ला बिदिनो बड'लेण्ड गारनायनि सुक्तिथ' जानो नाङामोन आरो जुदि सुक्तिया जायोब्ला नों गामि दानख'नाय सुक्तिथ' जानो नाङामोन बोरै जाखै बेलाय गामि दानख'नाय सुक्ति गासैबो दिनै BTC-आव जानाखि पावार दं बेखौ दानख'जोब्बाय माने बेखौ रोखा रोखा जों नुबाय हेमन्त बिश्व शर्माया जोंनि जानाखि BTC पावार दंमोन गोहो जों मोन्दोंमोन बे गोहोखौ हिंसा जादों बर' मानसिफ्रा बिराद जौगाबाय बे पावारखौ मोननानै बिसोरो माने जौगाबाय राव हारिमु कलाक्ति संगीत जौगाबाय दा गथे बेखौ बोरैहाय माने बोख्लायफिननो हायो प्रमद बर'आ दासिमबो गभर्नमेन्टखौ नारसिननो हायैनि माबा मोनसे कारन दङ उइकनेस बे पावारनि उइकनेस बिस्रा माने गोहोनि लब दं दा जाहाथे BTC-आव जाहाथे गावसोर थाबाय थानो मोनो BTC-आव जाहाथे माने दस्राखौ हरा दा माने अंक'आ हेमन्तआ सिगिनोबो हागौ नोंसोर जुदि बेखौ मानियाब्ला नै आं हाग्रामाखौ लाबोनोसै बे जानो हागौ दा गथे बे गियो दा बे गिनायनि थाखायनो दिनै बे माने फंसे खोथा बुंनो हाया बे नांगौबा बे एखेबारे हेमन्तखौ जावले जावले सानफ्रामबो फुं बेलासि बे खुलुमहैनायाव दं बियो आरो बेनो जागासिनो दं नाथाय हाग्रामाया बेफोर गासिबो खोथाखौ मिथिनानै जे बेजों एलायन्स जानो थांगासिनो दं बे मोजां जादों जानो दा बे स्टेन्ड लानानै थानांगौमोन बे अबयस्यनि स्टेन्डखौ लानानै थानांगौमोन जुदि माबाखिबा जुदि पावाराव फैयाखिसै आरो गावखौ जुदि गावसोर क'वालिसन गभर्नमेन्ट BJP-जों दायाखिसै बिसोर मोनसे स्टेन्ड लानानै थानांगौमोन आरोखि दा बे स्टेन्डखौ लायनो थाखाय दिनै माने बिराद गोरलै मोनबाय गभर्नमेन्टआ नासयनो गोरलै मोनबाय आरोखि हयथ' माने बुङो आरोखि बेथ' लब देखायनो हागौ हाग्रामानो लब देखायनो हागौ माने हेमन्त माने प्रमद बर'थ' सिगिबाय थागोन बे नों मोजां माबा खालामाबा नै दा जेबो मावा बे दा जेखौ हेमन्तआ बुंगोन बेखौ मावबाय थानांगोन आरो बे थाखा फैसानि लब दं बेहा पावारनि लब दं बे थाखा फैसानि लब पावारनि लबाव बियो बे हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय बायदि मावलांबाय थागोन बेफोर गासै जाहोन आरो बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै आरो फैबाय थानाय समफ्राव जोंनि जाथिया माबायदि खामानि मावनांगोन दा जों दिनै गोख्रों जानांसिगोन जाथिफ्रा आरो आइ आफा रायजो राजाफोरखौ जों बुजायनांगोन दिनै जेरावबो जों मिटिं खालामनांगोन ओमफ्राय बिसेसकरि बे दानि इयुथ फर्सखौ यंगार जेनेरेसनखौ जों दा खावलायनो लुबैयो आरोखि बिसोर जाहाथे कनसियास जायो आरोखि जों जाम्बा जानानै थानो नाङा दिनै जों जाम्बा नामा आंथ' सानोसो आरोखि दा साननाय फैयो बे दिनै जोंखौ दिनै एथ' थगायगासिनो दं दिनै सुक्तिजोंबो थगायबाय आरो खुगाजोंबो जों लिडारबो थगायबाय थायो सानफ्रोमबो जों खोनाबाय थगायनाय बाथ्राखौ खोनाबाय थायो दा जों जाम्बा जाजोब्बाय नामा गासिबो जोंनि जाथियाव मोजां लेखा गोरों बुजिना गोरों दंना गैला जाखो मोनसे साननाय फैयो आरोखि जोंनि इयुथ जेनेरेसना जोंनि फरायसा हान्जाफ्रा दिनै कनसियास जानांगौना गैया दा दुखु फैयो साननाय फैयो दा बे खेथ्रआव जों जुदि इयुथ जेनेरेसना दाबो जुदि सांग्रां जायाखैब्ला सिरि मोननानै जायाखैब्ला बे जाथिया जोबगोन आरोखि बे जों खावलायो दानि इयं जेनेरेसना बुजिनांगौ सोलोंनांगौ गियान लानांगौ आरो जाथिया देरसिन रावबो देरसिन नङा बेयाव BPF होन UPPL होन बा BTC कमता होन बे देरसिन जानो हाया खुनु देरसिन जाया गारना फै जाथिया जों खैफोद जादोंब्ला गारना फै बेखौसो जों लुबैयो आरोखि दिनैनि दिनाव बर' फरायसाफोरा राजनितिआव ओंखारनायनि मा खारन दं होननानै सानो सार
बेथ' राजनितिया दाथ' पियारलि जानायखौ जों दा UPPL लानो माने एबसुआनो UPPL बे जाबाय ओमफ्राय दा मोनसे माबा लाबाय बिसोरो एबसुखौनो दिनै बे एबसुनिफ्रायनो रिहार्साल खालाम राजनिति रिहार्साल खालाम एबसुनिफ्रायनो सोरबा माने EM जागोन सोरबा MLA जागोन एबसुआथ' बर'नि मोनसे गोथार अंगठन दा बिराद मोजांमोन एबसु हिसाबै जों सनमान होयो जातीय आफाद खिन्थु लिडारफ्रा मानो बिदि जोंनि दिनाव जों एथ' खस्थ' खालामदोंमोन एखेबारे जाथिनिफ्राय देरसिन जेबो गैया बिराद खस्थ' खालामो उपेन्द्र ब्रह्मनि समाव जोङो गावबा गाव फैसा खरस खालामनानै जों खामानि मावदों थाबायनानै जों गिदिंदों एखेबारे बेखौथ' बयबो मिथिगौ दिनै बुंनांगौ बाथ्रा गैया गारि घरानो दंमोन ना मा दंमोन बे समाव मबाइलानो दंमोन ना लामा मोनसे मोजां दंमोन खिन्थु दिनै एबसुआ मा जादों दिनै जोंना बेफोरखौ बावजोब्बाय गासिबो गारि घरा एखेबारे बिराद माने माबा लानानै गिदिङो हाइ फाइ एखेबारे बिरादनो लाक्जारि मेइन्टेन खालामो ओमफ्राय दिनै माने बे एबसुनिफ्राय दिनै मा जायो MLA जायो EM जायो MCLA जायो एबसु गारि थांगोन नांगौबा गाबोन दिफेन बर'आ गाबोन सुजुग मोनब्ला एबसुनिफ्राय रिजिनेसन जोबनानै बे MLA जागोन दा बे जमगासिनो दं बेयाबो पलिटिक्स हाबनायनि लामायाव गासिबो बेखौनो जमबाय थायो आरोखि दा बेल' आरो दाथ' सुजुग मोनबाय दा जेसेबां माने बिटिआराव माने बिटिआर नामदों दा गावसिनि गभर्नमेन्ट दा स्किमनि खामानि मावनाय दामानाय गासिबो गावसोर मावजोबो दा बेयाव सोर नुखायो बुंफालाय दाथ' मावगासिनो दं बेखौनो दा दिनै एबसु हिसाबै एबसुआ गोरा जानांगौमोन जाथि सेननिखौ लानानै गाबथारनांगौमोन होमब्लाथ' एबसु बयबो थायो दानो थायो रावबोथ' जाथिनि बेरेखा रावबोथ' थाङा रावबो जाथिखौ अलखदाव रावबो खोलैनो लुबैया